Hello everyone, good evening बयनिसिमबो थ' लोगोफोर दिनै आङो कार्ड बानायनो नागिरदों आरोना दहि बानायनो नागिरदों ओमफ्राय दहिखौ बोरै बानायगोन नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानै जायफोर नायदों नोंथांमोनाबो अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरो हायोबा लाइक शेयार आरो कमेन्टबो होनानै गालांदो आरोना लोगोफोर अब्ला आं दहिखौ बानायनानै लानोसै सिगाङाव मा खालामग्रोखो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन बोरै बोरै दहि बानायगोन आं बेखौबो खिन्थागोन माने इजि तरिका आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नैबे दहि आङो बेखौहाय खेवनानै लाबाय आरोना लोगोफोर नै बियो नै बेखौ आं खेवनानै लाबाय नोंथांमोना नायै दहि आरोना लोगोफोर बेयो दहि स' बेखौ आङो होनोसै आङो सिगाङावहाय नैबेयावहाय गाइखेरखौ फुदुंनानै दुंब्रुद खालामबाय आरो बे गाइखेरा दुंब्रुद जाबाय लोगोफोर ओमफ्रायहाय आङो बेखौ होना दोननोसै आङो बेयाव 2 स्पुन होनोसै आरोना लोगोफोर नै आं बेखौ होना लानोसै गाइखेरा दुंबुर बियो 1 स्पुन नै लोगोफोर एसे बावसै नामा 2 स्पुन हाफ होबाय आरोना आं लोगोफोर बेखौ आङो दा खोबनानै दोनसै आरोना बेखौ गाबोन जागोन आरोना जों बे दहिखौ गाबोन जागोन लोगोफोर दा नै आङो खोबनानै दोनबाय नैबे आग्लायनायखौ जानोसै आरोना लोगोफोर आं दहाय लाना फैदोंमोन लोगोफोर दा आङो कार्डखौ जाना लानोसै बिराद गोथाव लोगोफोर बिराद मोजां मोनो आं जानो गरमाव दाथ' गरम सिजन फैलायबाय बेखौनो बानायनानै जानोसै आरोना जोङो थान्दा थान्दानो bakal ya nak tetap ini अब्ला दा आङो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय बे दहिया जेब्ला लाथा खागोन अब्ला आङो बेखौ फ्रिजआव दोनना लागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आरामसे गरम बोथोराव माने सानाव आरो जेब्ला गरम जायो अब्ला जोङो जानोसै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायदो आरोना लोगोफोर फिसाजा लेखा फरायनाया फैबाय माने बाहेरायाव थांदोंमोन थ' लानानै फैदोंमोन आरोना नैबे दहिखौहाय ओमफ्राय आं गोसोखांबाय कि गरमबो जाबाय गाइखेरबो दंखायो जिहेतु कार्डखौनो दहिखौनो बानायनानै जानोसै बिदि होननानै आरोना दा आङो बानायबाय नोंथांमोनाबो बिदिनो बानायनानै जा आरो मिथिखायो बयबो मिथियो नंखाया दहिखौ बोरै बानायनानै जायो बिदिनो नमना बायनो थाङोब्ला माने बिराद दाम जायो आरोखि ओमफ्राय माने आङो बेखौनो होनानै माबायो आरोना माने एसे एनै बिबाबो मोना आरोना बुरजा लाबोनांगौ जायो बायनांगौ जायो थ' माने एथ'बां बुरजाखौ नांगौ बेखायनो बेबायदि बेथ' 15 रुपिसनिल'सो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आङो बानायनानै गथ'फोरनो जाहोयो आरोना थ' अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना माबायदि जायो देखायगोन लोगोफोर थारैनो नै आं नोंथांमोननो खोन्थानोसै आंनि दहिया माबायदि जाखो नायदो नै मोजाङै लाथा खानानै थाबाय आरोना आं बेखौ फ्रिजआव दोनदोंमोन ओमफ्राय आं बेवहाय दा सिनि होनानै मिक्स खालामबाय जिहेतु सिनि होबा गथ'फोरा गोथाव मोनो नालाय सिनि होआबाथ' जानाय नङा थ' बेखायनो आङो सिनि होनानै मिक्स खालामना रानबाय आरोना लोगोफोर जों माने साब्रै बिबैबो दंफैयो दा फिसा सानै आं लोगोसे बिबै आरोना लोगोफोर माने जों दा रानबाय आरोना बेखौ मिक्स खालाम बिराद टेस्टि जायो लोगोफोर ओमफ्राय नैबेखौ नमना हिसाबै आङो दोननो नागिरबाय आरो नेक्स्टआव फुदुङोब्ला होनो हानाय बायदि थ' नोंथांमोनाबो मिथिबाय नै दा आङो सिनिजों मिक्स खालामबाय ओमफ्राय लोगोफोर नै जों जयैनो जाबाय आरोना बिबै फिसौ लोगोसे आं ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि गोथाव मोनो टेस्टिनो गोसो होनानै जायो आरोना गथ'फ्रा जिहेतु दिनै माने सानाव बिराद गरमबोमोन दा माने बेखौ जोङो इभिनिं टाइमावसो जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय माने बिबैयाबो जानाय नायनो होननानै जादों आरोना बांद्राय जायासै नायदो नै लोगोफोर आंबो जाना लाबाय आरोना फिसालायाबो जाबाय दिन्थिनाय जायासै आरोना आङो फिसालाखौ थ' नोंथांमोना नुबाय नै बेबायदिनो खालामनानै जानो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो थारैनो बानायनानै जा फुथुमलायनानै जाबाय आरोना लोगोफोर मानोथो दोनबावनो नङा होमबा स' लोगोफोर जों दा दहिखौ जाखांबाय अब्ला नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो